गिबिथारावनो आङो गासै बिटिसिनि आरो 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि रायजो राजा बिथांमोननिसिम 1 नं क'क्राझार लकसभानि बिजाथि महरै बयखौबो खुलुमनाय जासिगोन खुलुमदों। नंगौ जोङो दिनै बे क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि बे दरखं मोखाङावनो मोनसे धरना कार्यक्रम हाबाफारि लानाय जादों। बे धरनानि हाबाफारि लानायनि खारनानो जाहैबाय जे थांनाय मासनिफ्रायनो बीजेपी गभर्नमेन्टआ बे सरकारा कंग्रेसनि थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै क्राउड फान्डिं रायजो राजाफोरनि अननानै हरनाय फैसाखौनो बिथांमोना मेगन सागासिनो दङ। बिथांमोना जेसेबां जे भारतबर्षनि माखासे डिपार्टमेन्टफोर दङ जेरै ईडी एनफोर्समेन्ट डाइरेक्टर आईटी इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट आरो बेबायदिनो एखम्बा सीबीआई आईबी गासैखौबो लागायनानै साफ्रोमबो कंग्रेसनि दैदेनगिरिफोर गोसो जानानै मावनो नागिरनाय साफ्रोमबो इंडिया एलायन्सनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै बे भारत हादरनि मोजां हाबानि थाखाय एडभकेसि खालामबाय थादों बिथांमोनखौ टारगेट खालामबाय थादों। दा खारना जाहैबाय कंग्रेसनाव बारा फैसा गैया। बे क्राउड फान्डिं रायजो राजानि अननायनि फैसा जा थाइसे थाइनै दङ जोङो बेजोंनो सोलियो। दिनै नायदो नोङो सारा भारतआवनो गासै नोङो 500निबो बारा जोंहा एमपिफोर केन्डिडेट दङ। दा बिसोरनो थाखाय सासेयाव जुदि जोङो 90 लाख हरोब्लाबो मिनिमाम आरो इलेक्शन कमिशनारनि बिथोन मथे एथ' फैसा बाहायनो हायो बा 1 कोटी फैसा बेफोर फैसाखौ जों बबेनिफ्राय हरनो। जोंनाव थाइसे थाइनै एकाउन्ट दंमोन। मैया दाखालि आईटी डिपार्टमेन्टआ कंग्रेसनि मोनसे एकाउन्टखौहाय एआईसीसीनि एकाउन्टखौ फ्रिज खालामबाय, एनएसयूआईनि एकाउन्टखौ फ्रिज खालामबाय, यूथनि एकाउन्टखौबो फ्रिज थारमाने बन्द खालामबाय। जेबो ट्रेन्जेक्शन गैला। दा बेबायदि महराव जोङो मारैहाय इलेक्शन केम्पेन खालामगोन? कंग्रेसआ थाइसे थाइनै फैसा गैयाबा जोङो माब्रैहाय इलेक्शन केम्पेन खालामगोन? दा बे सिस्टेम नङा। दा बीजेपीआ मा खालामनो नागिरदों? बिथांमोना मोदीआ होनबाय थादों इस बार 400 पार। थारमाने एबाराव बिथांमोना 272 मोननांगौ देरहानो थाखाय बिथांमोना 400 ता एमपि देरहानायनि टारगेट लादों। दा 400 ता एमपि जुदि देरहायोबा खुनु अपोजिशन पार्टी थाला। दा बेबायदि गणतन्त्र हादोराव डेमोक्रेसि हादोराव जेब्लानाखि अपोजिशन पार्टी थाया बे हादोरा माबायदि जागोन? बे किम जंनि हादोर नर्थ कोरिया बायदि जागोन, बियो पुतिननि हादोर रासिया बायदि जागोन, बियो शी जिनपिं चाइनानि हादोरफोर बायदि जागोन। डेमोक्रेसिनि महरा थानाय नङा। दा बेखायनो जोङो बे गभर्नमेन्टखौ दुसिदों आरो रायजो राजानिफ्राय बेखौनो खावलायनो सानदों। नै बीजेपी सरकारा आईटी डिपार्टमेन्टआ 1823 कोटी फैसाखौ कंग्रेसनिफ्राय बिगासिनो दङ। दा बे थाइसे थाइनै बेल' फैसा जा दङ एकाउन्टआव बेखौ लांजोबबा जोङो माजों जे एबार जे एमपि इलेक्शनखौ गेलेगोन? दा बेफोरो जाहैबाय गणतन्त्रनि नियम नङा। बे गणतन्त्रनि नियमफोरखौहाय सिफायजोबनानै बिथांमोना मिलिटारि शासन खालामबाय थानो नागिरदों। दा बेखौ जोङो बिनि हेंथायै दिनैनि धरनानि जे हाबाफारिखौ लादों। दा बेखायनो आङो गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम पिटिसि बासिनिसिम खावलायनो सानदों नोंथांमोनहा कंग्रेसआ दिनै अपोजिशन पार्टी गसङाब्ला दिनै बीजेपीआ मा महर लागोन? नोंथांमोना नुदों दिनै नरेन्द्र मोदीनि माबा मोनसे हेंथा खालामोबा जों कंग्रेसआनो खालामो। हेमन्त बिश्व शर्मानि माबा मोनसे हेंथा हाबाफारि मावनांगौबा जों बिथांनि हेंथायै कंग्रेसआ गसङो। दा बेबायदिब्ला अपोजिशन पार्टीयानो थायाब्ला दिनै देशा मा जालांगोन? दा बेखायनो खावलायनो सानदों नोंथांमोना अनदो, नोंथांमोना अननानै जे कंग्रेसनो बयबो ज' फैनानै भटफोर होफैदो आरो एबारावहाय बीजेपीखौ जोङो उद्धार खालामनांगौ, बीजेपीखौ गैया खालामनांगौ। नङाब्ला देशा खिन्थु बरबाद जागोन, जोंनि लाइमोनफोरा बरबाद जागोन। नायदो जोंनि बे ओनसोलाव जोंहा साख्रि बाख्रिनि खोथाखौथ' बाद होदो। जोंना कल कारखाना फेक्टरि इन्डास्ट्रिफोरबो जेबो गैला। जेरावहाय साख्रि बाख्रि गैयाबा जोङो बेफोरावनो मावनानै जानो हायो। दा बेखायनो जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि बिब' बिनानावफ्रा मा जायो साख्रि बाख्रिनि थाखाय थाइसे थाइनै खामानिनि थाखाय तामिलनाडुआव थांनांगौ ना गोरान जुनो, केरेलायाव थांनांगौ अन्थाइ दाननो, बबेबा कर्नाटका दिल्ली बम्बेआव थांनो सिकिउरिटि जाहैनो। दा जोंनि जायगायाव जेबो हाबाफारिनि राहा गैया नालाय। दा बेबायदि जाबाय थायोबा जोंनि भबिष्यतआ मा जागोन? जोंनि फिसाफ्रा स्कुल कलेज बायदिसिना फरायो। दा पास जाखांनानै जुदि साख्रि बाख्रि गैयाबा जोबनायावहाय बेटारि गारि सालायनांगौबा, जोबनायावहाय दाउ दाननांगौबा, दा बेनो जुदि सिस्टेमा जोंनि इडुकेसनखौ मानो नांगौ? दा फरायनायनि नामाव फरायोब्ला, स्कुलाव थांनायनि नामाव स्कुलाव थाङोब्ला बेनो जाहैबाय दिनै बीजेपीनि नीति। दा बेखायनो प्रमद बर'नि खोथाखौनो होन, बीजेपीनि खोथाखौनो होन, बिथांमोना बे एखेखा। दा बेखायनो नोंथांमोना एबाराव सानफिनदो, रिकनसिडार खालामदो जे जोङो कंग्रेसनि जुदि भट होआबा, दिल्लीयाव जुदि कंग्रेसखौ लाबोआबा जोङो खैफोदाव दङ। दा बेखिनिखौनो आङो रायजो राजानिसिम कंग्रेसनियानो खावलायबाय।